खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो JSP देहा फाहामसालियाव जाख्ल'नायनि अजद देहा फाहामसालियाव माखासे बेरामिफोर जेरै उदै हासिनानै गथ' जोनोम होनायनिफ्राय 10,000निफ्राय 15,000 रां आरो सरासनस्रायै जोनोम होनायनिफ्राय 1निफ्राय 2,000 रां लानायनि खौरां मोनदों होननानै फोरमायथिदों बिटिसिनि EM रनजित बसुमतारी बिथाङा EM रनजित बसुमतारी बिथाङा प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि थांखि बायदियै मैया 14 नं बियाबनि गुबुन गुबुन VCDCनि सिङाव थानाय गामिफोराव थांनानै गोरिब दुखुथिया नखरनि सुबुंफोरखौ लोगो हमहैदोंमोन जेराव बिथांमोनहा गोरिब नखरनि सोद्रोमाफोरजों सोरखारनिफ्राय मोननो गोनां आसनिफोरनि सायाव गुवारै सावरायलायदों गामि गामि हाबनानै दुखुथिया नखरनि सुबुंफोरजों सावरायलायनायनि अनगायैबो काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सोरखारि देहा फाहामसालियाव हरखाबै दावबायहैदों देहा फाहामसालियाव हरखाबै दावबायहैनायखौ बिथाङा फोरमायथिदों दि देहा फाहामसालियाव सिजारियेन एबा उदै हासिनानै गथ' जोनोम होनायफोरनिफ्राय 10निफ्राय 15,000 रां आरो सरासनस्रा जोनोम होनायफोरनिफ्राय 1निफ्राय 2,000 रांसिम लानायनि खौरां मोनदों जायनि थाखाय देहा फाहामसालिनि थासारिनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय हरखाब देहा फाहामसालियाव दावबायनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथिदों बिथाङा गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे बर' सेंग्रानि जिउ खहा सेंग्रानि मुङा गकुल बसुमतारी बिथाङा दुधनैनि उदयपुरनि खुसद'आ देउलगुरि गामिनिमोन रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा बियानैनि जोनोम साननि पार्टी जानानै गावनि न' फारसे फैगासिनो दंमोन बे समावनो बिथाङा गंसे ट्राकजों सौग्रावलायदों गिथावनायै सौग्रावलायनाय बे जाथायाव गकुल बसुमतारीनि KTM बाइकआ थोरला बोरला जादों आरो बिथाङाबो जायगायावनो जिउ गोमादों बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो दुधनै पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै गकुल बसुमतारीनि गोथै देहाखौ पुलिस थानायाव लानानै थांदों गुबुन फारसेथिं बेबायदि सौग्रावलायनाय जाथाय जानाय लोगो लोगोनो ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेना ट्राकखौ एंगारनानै खारखुमालांदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों आरो उनाव ट्राकखौ पुलिसआ लानानै थांदों होननानैबो मिथिहोदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला गकुल बसुमतारी बिथाङा समाज सिबिनायनि खामानि मावोमोन बेराफारसे बिथाङा नखरनि नायल' जाल' सासेल' फिसाज्लामोन उफ्रा बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिया बिसायख'थि गेलेनोबो हागौ बे खोथाखौ बुंथिदों MP नबकुमार सरनिया बिथाङा MP नबकुमार सरनिया बिथाङा बाक्सानिफ्राय माखासे खोथा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि हाग्रामा महिलारिया BJP दोलोआव थांबाय नाथाय अफिसियेलि बेखौ फोसावनानैल' होआखै BJP दोलोनि BPF थिंजायबो आरो UPPL थिंजायबो जानाया BTCखौ दखल खालामनायनि सोलो होननानै फोरमायथिबावो बिथाङा थांनाय BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ अबर'फोरनिफ्रायनो बांसिनै भट मोननो हादोंमोन बेनिखायनो अबर'फोरनि जेंना जेरै हानि जेंना गामि दानख'नाय जाख्ल'नायनि हेंथा आरो जौगानायनि खामानि मावोब्लानो उननि समाव BTCनि मोन 40 बियाबनि मादाव मोन 40 बियाबावबो BJP दोलोआनो देरहासारनो हागोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा लोगोसे BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा उफ्रा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनानै केबिनेटनि मन्थ्रि जाहैनोबो हागौ आरो बेबायदिनो हाग्रामा महिलारिया BJPनि आगदा आखाइ एबा आगसि आखाइ जानानै थाबाय थायोब्ला उननि समाव हाग्रामा महिलारि बिथाङानो BTCनि चिफ जाफिनगोन होननानैबो फोरमायथिबावो MP नबकुमार सरनिया बिथाङा गुबुन फारसेथिं प्रमद बर' बिथांखौ BTCनिफ्राय बोख्लायनो हानाय गोहो दंब्लाबो बे समाव जेबो खालामनाय नङा मानोना फैगौ 2024 मायथाइनि MP बिसायख'थियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा एलायन्सनि मददजों सरकार दाफिननो नाजागोन बेनिखायनो BTCआव BJP GSP आरो UPPL एलायन्सैनो थागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा गुबुन फारसेथिं BPF दोलोआ दासिमाव BJP UPPL आरो AGP दोलोजों जेबो लोगो सोमोन्दो गैया होननानै फोरमायथिदों मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा गसाइगावनि SS कमप्लेक्सआव मैया BJP आरो UPPL दोलोनि मोनसे मावथि मेल जानानै थांदों बे मावथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसाम केबिनेटनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा लोगोसे BTCनि गाहाय प्रमद बर' आरो BTCनि EM बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन बे हाबाफारियाव बाहागो लानायावनो खौरांगिरिनि सोंथियाव अशोक सिंघाल बिथाङा फोरमायथियो दि BPF दोलोआ BJP दोलोजों दासिमाव जेबो सोमोन्दो गैया आरो उफ्रा बिसायख'थियाव गेलेगोन ना गेलेया बेखौ BPF दोलोआसो मिन्थिगोन होननानैबो रोखायै फोरमायथिबावो बिथाङा BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथाङा लामायाव एक्सिडेन्ट जादों रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गावनि बिलाथि गारिखौ गावनो सालायनानै थांगासिनो दंमोन बे समावनो क'क्राझार सहरनि साखाथि देबरगावआव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों बे गिख्रंथाव एक्सिडेन्टआव BTCनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि बिथांनि देहायाव बांद्राय गाज्रियै जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै नाथाय आखायाव जोखोम जानाय खौरां मोननाय जादों लोगोसे बिथांनि बेंग्राफोराबो जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों
इन्टारनेशनेल बक्सिं चेम्पियन जमुना बर' आरो इन्टारनेशनेल आर्चारि चेम्पियन सन्जय बर' बिथांमोननो मैया सोरखारि साख्रिनि थिसनलाइखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गथायनानै होबाय। गुवाहाटीआव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्रायनो बे थिसनलाइ होनाय हाबाफारिखौ मावदों। बिथांमोननो थिसनलाइ होनायनि अनगायैबो खेला गेलेगिरिफोरनि थाखाय माखासे थांखि फोसावदों बिथाङा। 3 सेप्तेम्बर अभिरुचि गेलेनाय सान अदेबानि मैया नेशनेल, इन्टारनेशनेल, एशियान, कमनवेल्थ, अलिम्पिक्स आरो वर्ल्ड चेम्पियनशिप बायदि गेलेनायफोराव हारसिङै नङाब्ला जथायै मेडेल देरहासारनो हानाय सा 99 गेलेगिरिफोरखौ बरायदों। लोगोसे जायफोर दासिमबो सोरखारि साख्रि मोनाखै बिथांमोननो 10,000 रांनि पेन्सन होनो थाखाय फोसावदों। बे पेन्सना सेप्तेम्बर दाननिफ्रायनो जागायजेनगोनब्लाबो जानुवारि दाननिफ्राय मोनजेनगोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांमोननि अनगायैबो सा 153 खेला गेलेगिरिफोर जाय साख्रि मावबाय बिथांमोनखौबो मैयानि समाव बरायदों आरो 50,000 रांनि चेक गथायदों। आरो बेबायदिनो 3 सेप्तेम्बर अभिरुचि गेलेनाय सानाव बोसोरफ्रोमबो मान बावनाय हाबाफारि खुंनाय जागोन होननानै फोरमायथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो सिनियर नेशनेल गेम देरहागिरिफोर जाय सोरखारि साख्रि मोनाखै बिथांमोननोबो स्पर्ट्स पेन्सन होनाय जागोन। लोगोसे जायफोर स्पर्ट्स गाइडलाइननि गेजेरजों साख्रिनि थाखाय गनायजाथाव बिथांमोननो सोरखारि साख्रि होगोन होननानैबो फोरमायथिबावो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे उननि समाव सोरखारि साख्रियाव खेला गेलेगिरिफोरनि थाखायबो माखासे जौखोन्दो रिजार्भ खालामनो थांखि फोसावबावो बिथाङा। रायजोआव गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय जाय जिल्लायाव स्टेडियाम गैया बैफोर जिल्लाफोराव गंसे स्पर्ट्स कमप्लेक्स गायसननो थांखि लादों आरो गंसे स्पर्ट्स कमप्लेक्सनि थाखाय 50 कौटि रांबो सेंसन खालामनाय जाबाय आरो गासै आसामाव गेलेनायनि थाखाय 1,000 कौटि सेंसन खालामनाय जाबाय आरो बेफोर स्पर्ट्स कमप्लेक्सआव सोरखारनिफ्राय दान बान्था होनानै 2 एबा 3 कच लानाय जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। इउएसनि गोबां जायगायाव गोबां अखा, दैबाना आरो बारहुंखा बारदों। बारहुंखा हुरिकेन इडानि गोहोमजों गोबां अखा हानायनि जाहोनाव इउएसनि निउयर्क, निउ जार्सी, पेनसिलभेनिया आरो कानेक्टिकाट ओनसोलाव गिख्रंथाव दैबाना जादों जायजों दासिम सा 49 सुबुंनि जिउ गोमानाय खौरां मोननाय जादों। गिख्रंथाव दैबाना जानायजों लामाफोरा दैमानि महर लादों जायनि थाखाय गोबां सुबुंफोरानो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। गिख्रंथाव बारहुंखा आरो अखाजों दैबाना जानायनि जाहोनाव जिउ गोमानाय सा 49नि मादाव खायसेया बारहुंखानि थाखाय जिउ गोमादों, खायसेया लामायाव गारियैनो गोजावलांदों, खायसेया बिल्डिंनि गाहायाव थाग्राफोरा दैयाव गबनानै जिउ खोमानो गोनां जादों। बे गिख्रंथाव बारहुंखाजों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गोबां न' बां, गारि मथरफोराबो खहा जादों। मख'नो गोनांदि थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै रिपर्टआव मिथिहोदों। इउएस प्रेसिडेन्ट ज' बिडेन बिथाङा गिख्रंथाव बारहुंखा, अखा आरो दैबानानि थाखाय निउयर्कजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव इमारजेन्सि फोसावबाय। उननि समाव माब्लाबाफोर UPPL आरो BPF दोलो खौसे जानायखौ रायजोफोरा नुनो मोनगोन नामा? बेनि सायाव मा बुंखो गबिन्द बसुमतारी बिथाङा? खौरांगिरिनि सोंथियाव BTCनि लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी बिथाङा फिननाय होदोंदि राजखान्थियाव जानो हाथावै जेबो गैया। बेफोर गासैबो थासारिनि सायावसो सोनारो। माब्लाबा समाव बेरेखा दोलोजों लोगो जानानैनो सोरखार दानो गोनां जायो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे BPFआ फ्ल'र टेस्टआव सिक्रेट बेलट पेपारनि गेजेरजों मेजरिटि दिन्थिफिननानै फिन BTC दखल खालामफिननो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायबाय थानाय खौराङाव गोसारबाय थानायनि सायाव बिथां गबिन्द बसुमतारीया बुंथियोदि दा बे समाव BJP आरो UPPLनि सोमोन्दोआ जोबोद गोरा। बेनिखायनो BPFआ फिन बेबायदि खालामनो हागोनखौ नुहुरा होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे BJP बायदि मोनसे नेशनेल पार्टिजों थाफानायाव ओनसोलनि जेंनाखौ सुस्रांनायाव माबाफोर जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो नामा होननानै सोंथि खालामनायाव बिथाङा फिननाय होदोंदि माब्लाबा समाव नेशनेल पार्टिफोरा ओनसोलनि जेंनाखौ नासयगारो। नाथाय BJP दोलोआ नेशनेलजों लोगोसे ओनसोलारि जेंनाफोरखौबो सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनो नाजागासिनो दं होननानै फोरमायथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। गुबुन फारसेथिं खौराङाव मोननाय जादोंदि BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा BJP दोलोजों गोरोबहैयोब्ला BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ बिग ब्रादार महरै गनायनानै लानांगोन होननानै। BJPजों एलायन्स जानो थाखाय प्रस्ताब हरनाय BPF दोलोआ BJPजों लोगो जानानै थानो थाखाय BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ बिग ब्रादार महरै गनायनानै लानो हागोन ना हाया बेखौ समाजा खोन्थासिगोन। टकिय'आव जाबाय थानाय पेरालिम्पिक्सआव भारतआ दासिम 2 सनानि मेडेल देरहासारनो हाबाय, 6 सिलभार मेडेल देरहासारनो हाबाय आरो 5 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हाबाय। चाइनाया दासिम 86 सनानि मेडेल, 52 सिलभार मेडेल, 47 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै सेथि फारियाव दङ। ग्रेट ब्रिटेनआ 38 सनानि मेडेल, 35 सिलभार मेडेल, 40 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै नैथि फारियाव दङ। इउनाइटेड स्टेट्सआ 34 सनानि मेडेल,
मोन 34 सिलभार मेडेल आरो मोन 26 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै थामथि फारियाव दङ। आरपिसिआ मोन 34 सनानि मेडेल, मोन 29 सिलभार मेडेल, मोन 44 ब्रन्ज मेडेल देरहासारनो हानानै ब्रैथि फारियाव दङ आरो भारतआ दासिम 37 फारियाव दङ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।